जोंहा एनिमेल एन्ड हासबेन्डारि जुनार बिफाननिफ्राय बोरमा फिसिनायनि मुङै जों होनाय जाबाय जे थांनाय समनि सरकारा बोरै आइबिएस रानदोंमोन आं मोनथिया जायफ्रा आबादारि नङा बेबो आबादारिनि आइबिएस मोनदों जायफोरा फालांगिरि नङा बेबो दखाननि आइबिएस मोनदों नाथाय जोंनि नैबे सरकारा जों नायजोबनानै जाय मानसिया जाय खामानिखौ मावो बे मानसिनोसो जोङो बेबायदि आइबिएसखौ होगोन दा जोंनि आइबिएसआ गासैबो डिपार्टमेन्टआव नै खम दिननि गेजेरावनो जागोन हिसानसालि दङ जोंहा हेन्डलुम टेक्सटाइल बे हेन्डलुमनिफ्रायबो जोंहा आइबिएस फैगासिनो दङ ना फिसिनायनि आइबिएस फैगासिनो दङ दाउ फिसिनायनि अमा फिसिनायनि बोरमा फिसिनायनि गोबां आइबिएसआ जोंहा फैगासिनो दङ बेखायनो जाय मानसिया जि खामानिखौ मावो जाय दखान होयो बेनो अमा फिसिनायनि आइबिएस होनाथ' लाब जाया दा बेखायनो जाय मानसिया दखान होयो दखाननि आइबिएस जाय मानसिया अमा फिसियो अमा फिसिनायनि आइबिएस बे आइबिएसखौ जोङो खम दिननि गेजेरावनो होगोन आरो एनआरएलएमनि गेजेरजों जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि साफा आइजोफोरखौ सायख'नानै बिथांमोननो जि आइबिएस होनाय बे आइबिएस होनायखौ जों अलरेडि लिस्ट खालामनानै दोनबाय खम समनि गेजेरावनो बे एप्रुभेल जायोब्ला बेखिनिखौ जोंनि जायफोर बिनायसाफोर बा जायफ्रा आर'ज बिलाइ गथायदोंमोन बिथांमोना मोनसिगोन दा गेलेमु बिफानाव जोंहा आङो थांनाय जुलाइ दानाव जुलाइ आरो जुननि लास्टथिं बिटिआरनि गंब्रै जिल्ला आं गासैबो जायगायाव गिदिंबाय गिदिंनानै नुबाय नैबे 17 बोसोराव बिटिसि ओनसोलाव गंब्रै जिल्लायावबो गंसेबो आबुङै गंसेबो स्टेडियाम गैया दा बेखौ बानायनो थाखाय बिटिसियावबो थोजासे फान्ड गैया बेखायनो जोङो सेन्ट्रेल जा गभर्नमेन्ट दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोङो क्रीड़ा कल्याण एबा क्रीड़ा आरो जुब कल्याण बे बिफाननिफ्राय मा जोङो डाइरेक्टलि जोङो फान्ड लाबोनो थाखाय जोंनि चिफ बिथाङा नाजागासिनो दङ आरो इतिमध्ये आवगायबायबो आरो जोङो गंथाम 10खान साब डिभिजन दानि बर्तमान 10खान साब डिभिजनाव गंफायै जों अपेन जिम बे अपेन जिमनि थाखायबो जोङो अलरेडि प्रप'जल होनाय जाबाय सुइमिं पुलनि प्रप'जल होनाय जादों आरो जिफोर स्टेडियामफोर दङ बे स्टेडियामफोरखौ रिपेयारिं खालामनो आरो जायफोरा आबुं जायाखै बेखौ आबुं खालामनो थाखाय जोङो प्रप'जलखौ लिरनाय जाबाय आरो खम साननि गेजेरावनो आगस्तनि 7, 8, 15 आगस्तनि सिगां गंफ्रोमबो पिसिडिसिआव 7टा क्लाबा जार्सि फुटबल बुट जुथा बेखौ मोननो थांगासिनो दङ आरो आं खावलायगोन जायफोरा रेजिस्टार क्लाब दङ गावबा गावनि पिसिडिसिनि चेयारमेननि खाथियाव बिथांमोना गावनि रेजिस्ट्रेसन क्लाबखौ आर'जलाइ गथायोब्ला बे क्लाबफोरा बे गेलेनायनि आगजुफोरखौ खम साननि गेजेरावनो मोननो थांगासिनो दं नंगौ दिनै 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव गासै दोंनै जोबोद गोनांथार लामा नैबे हांस्रा सिकारि बांला डिमाकुसि सिकारि बांला टंला बे रडनिफ्राय बा लामानिफ्राय दोंसेया जाबाय 3 नं फुथियासांसिम थांनाय आरो दोंसेया जाबाय आमगुरिसिम थांनाय बे गोनांथार दोंनै लामाखौ पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनि एसअपिडिनि गेजेरजों जोङो मोननाय जादोंमोन आरो बेनि थाखाय आं गिबियावनो बिटिआरनि मानगोनां चिफ बिथांखौ रोजा रोजा साबायखर होदों बे लामा दोंनैखौ नैबे जोंनि समस्तियाव होनायनि थाखाय आरो बेखौ आं दिनै बेखेवनाय जाबाय लोगोसेनो जोंनि नागासुबा पिसिडिसिनि जि मावखुलि बे मावखुलिखौबो आङो बेखेवफानाय जाहैदों नैबे सिकारि बांलायाव बे मावखुलिनिफ्राय आं आसा खालामदों जोंनि नागासुबा पिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय गासैबो रायजो राजा बिथांमोना जायखिजाया हाबाफारि बे मावखुलियाव जिरायनानै सावरायनो हागोन सावरायमेलानो होन सोलोंथाइ बिथिंनि रांखान्थि बिथिंनि गासैबो बिथिंखौ बे पिसिडिसि मावखुलियाव बिथांमोना सावरायफैनो हागोन आरो पिसिडिसिनि चेयारमेनखौ बिथांमोना बेयावनो लोगो मोनो एमजिएनरेगानि खामानिया जोंहा भेरगाव समस्ति हिसाबै भेरगाव ब्लक हिसाबै जायाखै नङा जागासिनो दङ थांनाय समनि एक्सन प्लाननि जिखिनि खामानि दङमोन बे खामानिफ्रा जालांबाय आरो माखासेया सोलिगासिनो दङ आरो खम साननि गेजेराव आगस्तनि गिबि सप्तायावनो जोङो जोंनि जि गोदान एक्सन प्लान 2021 आरो 22 मायथाइनि थाखाय बे गोदान एक्सन प्लाननि जि प्रायरिटि लिस्ट बे प्रायरिटि लिस्टआ एप्रुभ जानो थांगासिनो दङ आरो बियो जायोब्ला जोंनि दाफ्रोमबो समस्तियाव मोनफ्रोमबो पिसिडिसियाव मोजाङैनो खामानिया जाहैगोन होननानै आं फोथायनाय दं